खुलुमबाय आं करिश्मा बर' आं नोंथांमोननो बे खौरांखौ फोसावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव आगोलनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो मुंख्लं डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि बे फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ अक्ट'बर दाननि 30 खालारनिफ्राय जागायजेननाय जासिगोन आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आंबो बाहागो लागोन। लोगोसेनो बर'नि बयजोंबो सिनायजानाय मिन्थिजानाय इउटिउबार मेहेर औवारी, आलफ्रेड बसुमतारी आरो देंखोगिरि थान्दै मोसाहारी बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बे गेलेनाय बादायलायनाया खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब आरो जिबिएफसिनि गेजेराव जागायजेनगोन। आसा खालामो खाथि खालानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो बिथांमोननि हाबाफारिखौ जाफुंनायाव जों हेफाजाब होफैगोन। गोजोन्थों। खुलुमबाय आं करिश्मा बर' आं नोंथांमोननो बे खौरांखौ फोसावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव आगोलनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो मुंख्लं डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि बे फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ अक्ट'बर दाननि 30 खालारनिफ्राय जागायजेननाय जासिगोन आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आंबो बाहागो लागोन। लोगोसेनो बर'नि बयजोंबो सिनायजानाय मिन्थिजानाय इउटिउबार मेहेर औवारी, आलफ्रेड बसुमतारी आरो देंखोगिरि थान्दै मोसाहारी बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बे गेलेनाय बादायलायनाया खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब आरो जिबिएफसिनि गेजेराव जागायजेनगोन। आसा खालामो खाथि खालानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो बिथांमोननि हाबाफारिखौ जाफुंनायाव जों हेफाजाब होफैगोन। गोजोन्थों।